खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि S.D Bodo Advertise YouTube चेनेलाव आं बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै जोङो राङापारा टाउनाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादा मोनसे अनलाइननि गेजेरजों बाथौ आर'ज बादायलायनाय हाबाफारि लाबाय थादोंमोन। बियो दिनै जोंनि राङापारा टाउनावनो जोबथा बादायलायनाय हाबाफारि जाबाय। दा बे समाव जोङो बाहागो लाफैदों। नै जोंनि साखाथियावनो दंबायो माखासे रबीन्द्र नार्जारिमोन नामा? रबीन्द्र खाख्लारि बिथाङाबो जाहैबाय सोरनिबा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो मा बिबानाव दंलै लोगो थुनलाइयारि नेहाथारियाव दङ आरोना बिथाङा। आरो जोंहा नै बिथिं दङ सावगारि खाख्लारि बिथाङाबो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मा बिबानाव दङ बिथाङा? बुंसै जागोन ना। आरो लोगोसे आं दङ सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम हारिमु आफादनि नेहाथारि। दायो जोङो बैयाव हाबाफारि जाबाय थादों, बेखौ नोंथांमोननो दा दसे उनाव देखायसिगोन। Aja. Nonga. Ang bisa selamat deh.
Swrgw phơi đơ ghi an hơ phơi đơ gõ sa an là giờ nam phi sa sung hari nơ là giờ nam phi sa sung hari Lomba, angin mestilah sekesari, angin badan mas sesuai sedang. मोनब्रै राउन्ड थागोन मोनब्रै राउन्डनि गेजेराव जोंहा सासे सारा फार्स्ट राउन्डखौ सोंगोन मोनसे कुइसन बेनिफ्राय सारनि जाया जोब्बा बे लोगोफोर जोङो एबार ओंखाम जाग्रा थिलियाव थांनो नागिरदों बिराद ओंखाम उखैगाबाय फुंनिफ्रायनो जायाखै नालाय दायो थांगासिनो एकदम खनायावसो जाग्रायाबो दा नुगोन र' जोंहा जाग्राखौ फैगासिनो माखासेया थांगासिनो लोगोफोर र' जाग्रा जायगायाबो बै खनायावसो जारलासो ओइथिंजाय